साबायखर नोंथांमोनखौ बयखौबो आंनि गुबुन मोनसे भिडिअ हरनाय थाफिनलायबाय ओमफ्राय दिनैनि आंनि भिडिअआनो जागोन माने दिनैहाय जोंहानि बिनानावनि माने बार्थडे दं आरोना ओमफ्राय बिनि थाखायनो जों दाहाय बार्थडेनि माने मा बाजार खालामनाय जायो बेखौनो नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो गोसो दंब्ला जोबजासिम नायब्लानो जाबाय ओमफ्राय जों दाहाय थांगासिनो आरोना ओमफ्राय जों दाहाय फैदो फाइनालि नै बिरिन्दाबनावहाय मोनफैबाय आरोना ओमफ्रायहाय मा बायनाय जायो भिडिअखौ जोबजासिम नायब्लानो जाबाय Black forest 1 kg. Masih Makelangan. Apa? Buri jatuh duluan sih. Makelangan. Bukan jangan ini saya dong mau naik sana kerja. Mana naik kena ilan ni kena kena. Memberi lah namanya. Tunggu men. Jadi, kita gimana itu? San lu gitu nama? Lapai. Finally जोंनि बाजार खालामनायाहाय जाबाय नै ओमफ्राय माबायदि साजायो नायब्लानो जाबाय नै दा न'आव थांग्रोनिसै फाइनालि जों डेक'रेसनानै मालिजेनि जादों डेक'रेसनखौनो बानायनो रोङाखै जों Nadina enggak deh ini pada batu aja nih bisa deh bisa sekarang sekarang deh mana mana bang serong masih biji nih mau berapa lagi
Tarde kali semua ya, ya. Kita juga ada omisa. Kan mana? Tunggu pun apa dong? Kenapa? Phun nang là đen, nó phun nang là. Siap berbuka ya. Siap bro, siap bro.
Ini semua dulu. Ini naik. Foto. Mga ganun lang.